दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान। हादोरनि राजधानी गोदान दिल्लीजों लोगोसे हादरसानि गुबुन गुबुन जिल्ला आरो प्राइमारियाव 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानखौ फालिनाय जालाङो। बेबादिनो कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनिआलियाव हावराघाट तिनिआलि आन्चलिक बर' गौथुमफोरनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो गपेन खाख्लारिया। बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान फालिनाय बे हाबाफारियाव हावराघाट तिनिआलि बर' गौथुमफोरनिफ्राय बाहागो लायो फारियै बिरेन स्वर्गियारि, हरि नार्जारि, शम्भु रामसियारि, नयन ब्रह्म, घटक नार्जारि, ध्रुब ब्रह्म, जगदीश बसुमतारि, प्रदीप बसुमतारि, बिमल बसुमतारि, सुबल बसुमतारि, दिनेश बसुमतारि, गुरुचरण गयारि, महेश्वर बसुमतारि, धर्मेन्द्र खाख्लारि, प्रभा बसुमतारि आरो गोबां। बेबादिनो हावराघाट ओनसोलनि आमनि गामियावबो गाजा गोमजायै फालियो बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सानखौ। 14 नभेम्बर बे 14 नभेम्बरखौ जोंनि गासै हावराघाट आन्चलिक मोखां आफादखौ लानानै जा साहित्य सभानि जोनोम सान बे जोनोम सानखौ जोंनि हावराघाट तिनिआलि आन्चलिक मावख'आव जों फालिनाय जादों। जिहेथु थांनाय आवगायनिफ्राय जोङो बे 14 नभेम्बरखौ फालिबाय थायो, देग्लायबो जोङो फालिदों। गासै जोंनि हावराघाट तिनिआलिनि रायजो राजाखौ लानानै दिनै जोंनि आन्चलिक मावख'आव बे 14 नभेम्बरखौ फालिनाय जादों। लोगोसे जोंनि फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो एसे आवगायसो फोजोबदों। लोगोसेनो गासै जोंहा हावराघाट तिनिआलि आन्चलिक बर' मिडियाम स्कुलनि फरायसा फरायसुलिखौ लानानै दिनैनि बे जा साहित्य सभानि जोनोम सानखौ लोब्बा लानानै जोङो दिनै हावराघाट तिनिआलि आन्चलिक मावख'आव जोङो गाजा गोमजायै फालिनाय जादों। बेनि थाखाय हावराघाट तिनिआलिनि गासै बर' रायजोनि जानानै दिनैनि बे गोथार सानखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे जोंनि जा बे 14 नभेम्बर बे 14 नभेम्बरखौ साहित्य सभानि जा मावथांखि जा रावनि सायाव हारिमुनि सायाव जा मावथांखि जाहाथे बे मावथांखिया जोंनि बर'नि रायजोनि गेजेराव जाहाथे गाजा गोमजायै उननि थाखाय फिउचारनि थाखाय बा फर्टकामिं जेनेरेसननि थाखाय जाहाथे बे रावा जोंहा थांबाय थायो। बेनि थाखाय जोङो गासै बुहुमनाङि रायजो राजाखौ दिनैनि बे सानखौ जोङो बरायनाय थाबाय। बेखौनो जोंनि हावराघाट आन्चलिक जानानै बेखौनो गासै जोंनि बुहुमनाङै बर' रायजोनि थाखाय जोंनि मोनसे साबायखर बावनाय थाबाय। जी बर' साहित्य सभार ৭২তম জন্মদিনত হাওড়াঘাট তিনিআলি আঞ্চলিকৰ আমাৰ অফিসত এই জনম চানটো বড়ো ভাষাত জনম চান বুলি এইটো ফিৰফিলা প্ৰথম কাৰ্যসূচী হিচাপে আমি এই পতাকা উত্তোলন কৰিলোঁ আৰু আজি দিনজোৰা কাৰ্যসূচীৰে আমি পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীবিলাক চলাই দিম। আজি বড়ো সাহিত্য সভাৰ জন্মদিনটো ৭২ বছৰ ভৰি দিছে। সদায় প্ৰত্যেক বছৰে এই অনুষ্ঠানটো আমি পাতি আহিছোঁ, পালি থাকিম আৰু আগলৈও পালিম। আৰু সেই অনুষ্ঠানটো সংগতি ৰাখি নতুন দিল্লীত কাৰ্বি আংলং গোটেই ভাৰতত যিমান বড়ো জাতি আছে তেওঁলোকক লৈ পেলাই দিল্লীত এটা বড়োলেণ্ড মহোৎসৱ বুলি অনুষ্ঠান ৰাখিছে। সেই অনুষ্ঠানত আমাৰ ভাৰতীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে উদ্বোধন কৰিছে। আৰু ভাৰতৰ বাহিৰত যিমান বড়ো মানুহ আছে যেনেকা ধৰক আপোনাৰ নেপাল, ভূটান, এই ত্ৰিপুৰা বাহিৰত থকা বড়োবিলাকৰ লগত সমন্বয় সেতু বান্ধোন ৰাখিবৰ কাৰণে দিল্লীত এই অনুষ্ঠানটো পতা হৈছে। দুদিনীয়া কাৰ্যসূচী ১৫ আৰু ১৬। আজি ১৬ তাৰিখ। আজিৰ দিনটোত বড়ো সাহিত্য সভা আৰু বড়ো ছাত্ৰ সন্থা মিলি পেলাই দিল্লীত যি অনুষ্ঠান পাতিছে সেইটোত আমি কাৰ্বি আংলঙৰ পৰা শলাগিছোঁ, ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আমিও আজি ইয়াত আমাৰ সৰু মৰুকৈ হ'লেও আমাৰ আঞ্চলিকত আমি ৭২তম সাহিত্য সভাৰ জন্মদিন পালন কৰিছোঁ। ধন্যবাদ।